와, 라파체? 마 인크리다. 마 빌라이. 알루. 아, 마 베? 라우. 또 흉바를 사료 흉아. 야? 코누르 컴치 치커바인다. 불량기야. 벤디. 마베 파자. 인크리. 로코 보드브라. 야, 맞아. 모장 송대 라파치. 일라마베. 아, 대구르. 송르릉 너릉 아세? 아? 아? 뭔가. 근데 미라미스 디네 미라미스 비더 gaya. Eh Jaru, मा खालामदों? हा? नंगौ ओरैजाय ओंख्रि संनाय मुखुब ओरैजाय खामानि मावनाय मुखुब ओइ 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 आव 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 सेंग्रा मा नाम मा नाम Siapa? सोर बेलाय बे सोर बे आं मिथिया गोथाव संदे जादाव लाफाथि सेंग्रा लेखा फरायगासिनो मा खालामदों होनलाय मा खालामदों लाजिबावबाय ओइ मा खालामदों मा खालामदों बेनो जाबाय लेखा फरायनाया बांबुलाना एमा मा नोंना मा एमा हो साइन्टिस्ट जलदारास नोंहालाय बांबुले मा जागोन दे बांबुले Bangla. देनां नों देरबा लेखा फरायनानै Dokter. नंगौथ' Oh. बेलाय मा गोरलै बांबुलालाय Kalau Bangla, ang polis, ada polis. नंगौ Oh. पुलिसबाव गोथाव संदे बाजै दे हामगौ सोरबा आबा मान लाबोखो मामान लाबोखो हे हे हागासिनो बेन्डी संगासिनो सङोबो जोंना बाजैया नै मबाइलबो सेरो बाजै लाफाथि बे बाजै लाफाथिया बबेनिमोनब्रा हा जायगा गैया आदाजों गोसो होनानै हाबा जाफैखो ना माखो बाजै लाफाथि हा नंगौआ मा नायदो स्टेटास सुखांबाय नै बेखौबो एबार बिदि हानोसै हास'गोन बेदर गैया मिरामिससो ओइ नैबे मा बुस्थु बे मा बुस्थु बोरो नायनि माबायदि जादों आयै गुन्दैसो जाजोबो रुइबाय नामा आलुआ रुइयाखै हा माबा नैबे आलुखौ एसे माबा हरदोब्रा नैबे आलु मा होनो आलु बादाम ना मा बादाम होनो बेखौ सुलाय साफा खालामलाय आं मोनसे बुस्थु बानायनि बेखौथ' मोनजोब्बाय नै आये ओंख्रि जानांगौआ गोमोन जाजोब्बाय बेखौ नाङा बे गिदिरद्रायनो बिदि गोरलै गोरलैसो बेखौ दा मेगोन फइल पेपारजों
गोथाव सं गोथाव सं गोथाव सं नैबावबो ओंख्रि मा ओंख्रि होनोथाय माबा मैगंलै बियो भाजा जानांगौ बेखौबो मा मैगंथाय नैबाव संफुगासिनो बेव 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 ग्लाब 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 गोदौलायबाय खेवनाय नायनि बाजै दे दै होयो ना बेयाव दै होदों होनबाय गथ'फोर दङलै बिरादनो नै दावराव दावसिथार जाबाबो जायाबाबो भिडिअखौ हगारनायसै एथ' प्रफेसनेल नङा नालाय जास्ट ओरैनो टाइम पास बानायलाबायग्रासो दै गुदुं होनो एबार ओंख्रियाव माने ओरैनो गोसो जादलाबायनानै खेबलाबायनानै एडिट खालामलाबायनानै होनायसै आरोना टाइम पास माथो खालामनानै थानो होननानै बिदिनो शेयार खालामबाय बेनोसै जेबो गैया गगरे गो आमबाय नि न बोले सोर फोरोङा हे जोंना बाजिया गोथाव संथारोलै मिनिलायबावबायसो बाजिया आदायालाय बबेयाव थांदों हा बेखौ खोबसै मथा मथि 40 मिनिटसो लाबायदां ना मोनजासिमाव लागोन बायदि नैबे आरो बेखौ संखांनानै नैबेखौ संबावगोन भिन्दि गासिबो जाजोब्बाय फाइनालि नै जोंना बाजै संनाया बाजै लाफाथि संनाया मोनहां जाबाय नै एसे बिदै रानबावबानो जाबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै नैबेखौथ' जाखाया गावसोर जासिगोन खोमा बाजै मोना लावजों आलुजों ब्रां ब्रां होनोसैलाय दासो सायनो नागिरदों नै दुन्दिया एबार मोनखानोसै नालाय दुन्दिया सुनानै हरसै आरो दा बेखौ सुनानै लाग्रोथोंसै जोंना बाजै लाफाथिया ओइ मा हारसिं संबाय थाखो दुन्दिया हरबाय हरथ'वाखैना मा बुस्थु जिरा मिक्स आलु रुइबाय नामा नायनोसै रुइबायना मोनबायानो होनबालाय दुन्दिया हरबानो जाबाय ना साखिदों साखिदों सोलालाय सोलालै साखिखुमानो नागिरदोंमोन बोरैबा नुसनफैदां नै नाय आयो जाबाय दा संख्रि नांबावगौ जाबाय बानलु गोसा जाबाय बानलु गोसायासो मोजांखा दे एसे संख्रि हरदो जाबाय बाजै लाबाथिलै बियो फिसायानो गारनानै उरायबाय बेखौ बबावबा हाया न'आवनो बाजै लाबाथिया उखैथारबायना नै दुन्दिया हरबाय एबार मोनसेनि मोननायनि जाबाय जोंना लाफाथिया ओंखाम उखैथारबाय टाइम जाबायना भिन्दिखौ बेखौ गेसाव संहैदों ना माथो बेयाव संसै मोनखाबाय नै ओंख्रि खांसिगोन नै जोंना बाजै लाफाथिया आयदै जाबाय मोनबाय मोनजोब्बाय गासिबो बैलाय बैयाव नुवाखै गिलिरथार नामा हा नंगौ साबसिननि बानायदों साबसिन जाजानो केपासिटि
डाइरेक्ट लखबदोब्रा माथो बिदि बिदिसो लखबनांगौ दा बेफोरसो जाबाय मोनबाय नै नायदो बेखौ जानोसै